गिबि गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आंनि निमाहा बियो। माखासे क्लियार माखासे मोखांखौ स्पष्ट नुवाबाबो आं गारि सायावनो बयनिसिमबो माखासे थानो हायैयाव एक्शन टिभिफोरनि माखासे चेनेलाव नुनाय बायदियै जेरैबायदि जाय बिथांमोना बेसेबांबा सम दुखु दाहा खस्थ' खालायनानै दिनैनि समाव ससियेल मिडियायाव नायोबा बयनिबो गोसो गोरबोआव गाबखांनाय, मेगनाव नायोबा मोदै, हर सान जानाय लोंनाय सुख गैया, थानायनि सुख गैया, बेबायदि माखासे ससियेल मिडियायाव जों नुयो। बिनि थाखायनो आं दिनै फंनैसो बुंनो थाखाय बे गारि सायाव भिडिअ खालायदों। गाबोननि समाव स्पष्ट माखासे आं थालांनाय माखासे पइन्टफोरखौ थालांनाय खोथाफोरखौ आं गासिबो स्पष्ट बुंगोन। आं दिनैनि समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा एक्शन टिभिफोरनि सायाव आं फंनैसो मेसेज होनो थाखाय आं भिडिअ खालायदों। बै समाव जेब्ला एक्शन टिभिफ्रा सरकारजों एकदम नारा नाथा रायजो राजाफोरनि खोथाफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि हेफाजाबखौ लानानै जेब्ला नारा नाथा भारत सरकारजों जेब्ला सावरायनो थाखाय थाम थुम जानाय समाव जेरैबायदि सरकारा माखासे बर'फोरनि गांनाय उखैनायखौ होयोब्ला आरो होआबा मा जागोन बेफोरखौ भारत सरकारा माखासे सिन्था धारना जाबाय थानाय समाव प्रमद बर'आ भारत सरकारनि खाथियाव थांनानै सोंदों, दिल्लीयाव थांनानै सोंदों बर'फोरनि एकर्डआ सोरजों जामारगोन। बेबायदि समाव जेब्ला भारत सरकारनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि सिगाङाव फोरमायदों, जोंनि खोनानाय बायदिब्ला प्रमद बर'आ दिल्लीयाव थांनानै बर'फोरनि माखासे मोननो गोनां जारिमिनखौ भारत सरकारजों सावरायनायफ्रा सोरजों एग्रिमेन्ट जागोन। बेबायदि समाव भारत सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा एक्शन टिभिफोरनि दैदेनगिरिफोरजों आरो एक्शन टिभिफोरजोंसो एकर्डआ जागोन। बेबायदि समाव जेब्ला प्रमद बर'आ गाबहां खुहां जानानै माखासे भारत सरकारा माखासे प्रमद बर'खौ मोनसे स्कप होयो, नोंथाङा जुदि बिथांमोनखौ जुदि गल जाहोनो हायोबा, बिथांमोननि साननाय बायदिखौ जुदि मिस्टेक खालायनो हायोबा नोंथांनो जों मोनसे सुबिदा होगोन। जों माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय जों खोनानो मोननाय बायदिबा बिथाङा जेब्ला गाबहां खुहां जानानै फैनानै मोनसे भारत सरकारा मोनसे बिथांखौ सुबिदा होयो, जुदि एक्शन टिभिफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ जुदि नोंथाङा थगायनो हायोबा नोंथाङा माखासे बर'फोरनि माखासे सावरायनाय माखासे एक्शन टिभिफोरनि सावरायनायफोरखौ नोंथाङा जुदि मिस्टेक खालायनो हायोबा थगायनो हायोबा नोंथांनि थ्रुयैनो जों एकर्ड जागोन आरो नोंथाङा माखासे खोथाफोरखौ थगायनो हानाय जानांगोन। अब्ला जों नोंथांनि बायदि जों माखासे खामानिखौ जों सुबिदा होगोन। आरो जेरैबायदि प्रमद बर'खौ दिल्ली सरकारा बिथांखौ जेब्ला सुबिदा होयो, बेफोरखौ जुदि थगायनो हायो, बर' रायजो राजाफोर थगायनो हायो, अब्ला जों नोंथांजोंनो सक्तिखौ खालायगोन। बेबायदि समाव प्रमद बर'आ एक्शन टिभिफोरखौ बोरै थगायनो हागोन, रायजो राजाफोरखौ बोरै थगायनो हागोन, बेबायदि माखासे सुबिदाखौ लानानै बेबायदि माखासे बिथाङा एकर्डखौ खालायो। बिनि थाखायनो दिनै आं साफ्रोमबो एक्शन टिभिफोरखौ जेरैबायदि ससियेल मिडियायाव नुनाय बायदि माखासे सानफ्रामबो जों दिनै गोसो गोरबोआव गाबखांनाय, सोरनिबा दिनै गोसो गोरबोआव दिनै गाबखांनाय, मेगनाव नायोबा मोदै, बेबायदि एक्शन टिभिफ्रा हर सान दुखु दाहाफोरजों दिनैसिमबो माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव दिनै गसंनानै थानो गोनां जादों। जानाय लोंनाय सुख गैया, माखासे दिनै सोरजोंबा दिनै मुगैजानाय, सोरजोंबा नेवसिजानाय, बेबायदि दिनै एक्शन टिभिफ्रा प्रमद बर'जों दिनै बानायजादों। मानो होनोब्ला जेब्ला प्रमद बर'आ भारत सरकारजों बुंजादोंमोन जोङो प्रमद बर'जों जों एकर्ड खालामा, एक्शन टिभिफोरजों जों एकर्डखौ खालायगोन। जुदि नोंथाङा एक्शन टिभिफोरखौ जुदि थगायनो हायोब्ला, बर' रायजो राजाफोरखौ थगायनो हायोब्ला जों नोंथांजों एकर्डखौ खालायगोन। बेबायदि खोथाखौ दिनै भारत सरकारजों लाजि फोनांजानायखौ दिनै एक्शन टिभिफोरनि दिनै सायावसो दिनै माखासे खिथेरखौ होखारदों होननानै जों बुंनो हायो। बर' रायजो राजाफोरनि माखासे दैदेनगिरिफोरनि जों खुगाजों जों खोनानो मोनदों प्रमद बर'नि माखासे बेबायदि लाजि फोनांजानायखौ दिनै भारत सरकारजों दिनै लाजि फोनांजानायखौ दिनै एक्शन टिभिफोरनि सायावसो होखारदों। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो एक्शन टिभिफोरखौ खौसे जानो थाखाय आं खावलायो। मानो होनोब्ला दिनै एक्शन टिभिफोरा जुदि खौसे जायोब्ला सोरबा प्रमद बर', सोरबा आबसु, जिखुनु जाया पार्टिफ्रा दिनै रावबो जेबो दिनै हासि गनसिजों समान रावबो एरलाबनो हाया, रावबो जेबो फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा आरो मालाबाबो थगायजानो हानाय नङा। बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्शन टिभिफ्रा खौसे जानो थाखाय आं खावलायो। मानो होनोब्ला दिनै गावजों गाव जुदि पार्टिया जुदि फाराग थायोबा बिथाङा माखासे भारत सरकारजों थगायजानायखौ दिनै